Sir, tini Tripura Mothani bising tin nomination remani salono RPI ni party rok Tripura Mothano Tripura Mothani borok rok na attack khaini borok kok sil sai tongkha tamba gaw mahin khana tini nomination man dinan पहिला हामबाय नंगनो तिनि मीडिया रकनो तिनि 30 जनवरी 2023 तिनि पाठक नॉमिनेशन दे जों तिनि न सारातिबो जर जागन नॉमिनेशन दे सिन Tripura Motha सिंगल देव अन बेले रेकर्ड जों तिनि हायनो हाय तिनि जंपुजिला सब डिविजन तिनि एसडीएम जों अर फाइसक फाइखा तिनि देबा देवदास देवर्मा बिन थानि जों आं नॉमिनेशन देखायगा दिनै सिन नॉमिनेशन अफ भाई जन चुबानि रक फाइसक फाइखा तिनि एक्स एमएलए बरंगनां रायसर देवर्मा तिनि आमसेनिनो तिनि एन्थनी देवर्मा एडवोकेट बेलाय जन चुबा खाबो तिनि दङ सिनियर लीडर बरंगनां रंजन देवर्मा तिनि बुखुक दङ तिनि डब्ल्यूएफ नि कसाम प्रेसिडेंट जो दा प्रेजेंट एडवाइजरी चेयरपर्सन वाइस चेयरपर्सन तिनि डब्ल्यूएफ दङ वाइटीएफ रक दङ कक हेबनो चिनि काइसेनो कक चिनि बसकांनि चंगमारि जों सुरु खायखिका जों चिनि चंगमारिनि काइसेन नासिकमु चिनि ताखलानि चंगमारि आं साबा बासा अजंपजा साबा बासा गुलागारि साबा ताकला साबा जों नायनि कगिया एकमात्र बुबागार नासिकि जों ताखला बुट लायनाय बुबागारनि कगनो जों खोनालायनाय जे चिनि फायनाय जे परमानेंट सल्यूशन हायके कन्स्टिट्यूशन सल्यूशन नि बगिनो जों ताखलानि अ बुट न जों प्रचार तंनाय अ बुट चिनि बागे बेलाय कतर because जों साइमानो जतनो 1 लास्ट फाइट खायथं बुबाग्रा और जों कप्लायनो नां ओंखाय जों ति नॉमिनेशन सक्सेस लाखिया आरो लाखिया खाना स्क्रुटिनि दङ देन आफ्टर दैट जों गनाय ओंखाय चिनरो तो जों 100% जितिनाय ताकरजलाव तो आरो कुनो अपोजिशन जकरै तिङो सिनि प्रेस मीडिया संका जे ताम पार्टी गमो RPI मिया तिनिन फैला खनावो मिया बर तामा खाबो जों साइमालिया बरने अटैक खायजाका आम हाय तो सिन हानि नलेज करै तो कुन जगाव खिमिसा अर गारि अंखरफोर खायजाक आरो जों साइमान नक साइमान चिने बसाबसाव खायका मीडिया रो नुगै दं खाना Tripura Mothani फाइसिं यासि सुरु ब्रो ना बो साइमिया चिन थानि कुन नाति न्यूज करै Tripura Motha खाया बो जों कुन थारगा तिन Tripura Motha कन खाया माय जों वायलेंस जों हामजाया जों पीसफुल तंनाय आरो चिन अर एरियाव कुनो गन्दगोल अंगला काबसि बार साइ चंग ताबो चियाको अनन्त देवम बसावो गेट तिबलेन्ति एसेम्बली लग अस सयरा ब कक्स सागला खनि अब हेर कक नागि साइबेका कलसि जेरै साबलिन साइमिया बो जेरै बबस यार मिसिया अकरा बस ते अकरा अं अब कुन कता सानाया संगरा कुन जागा थांगिया चिन बुबाग्रा दङ चिन बुबाग्रा सानाय आरो जों जतनो चिनि जत चिनि लीडर रक जों जतनो ग्राति कक साइ दङ तिनिबो सानाय खनाबो सानाय ओलबो साइ दङ हेसि आमति कुनु चिनि जवाब नंगै भारतलो विधानसभा तो कप्लाइं सनायनो कप्लाइं मानि यागलो भारतलो आमतानि जे लुक दङ पुरिला ताम बुबाहाय सामु बटां हाबिया पिना हाजानाय बुंनि बागै नायदि एक्चुअली अमतो हाकि सालायमाया जों चिनि सरकार फाइमान यागलो आबन स्टेप आलखांनाय जदिও 12 ताकर जलाव जों सिंगल कप्लाइं खता आबन आलखांनाय तबे जों अबन तंनाय चिनि जत पाब्लिक बगिनो चिनि 12 ताकर जन जत लिडर स्टैंड तंनाय चिनि पाब्लिक लोकरन का हमनि बगिनो जों कक सानाय चिनि दफा हामनाय बगिनो जों कक सामखायनाय एवं चिनि जदि जों पावर फाइगेन गय चिनि जत उन्नयन तंनाय आबो त मानाय न आरो जों कुनो कक सानाखरै जों उन्नयन त चिनि तब एडिसि सरकार जों आगे बुहानि एडिसि हाबं फाइपुरो नरक साइमानना जों केसुनो लामा रिनाय केसुनो जों चाकरि नेम जों चिनि सरकार तुबिया ताबो जों ग्राटा टिपलन बगि जों फाइट खाने बगि चिनि बसकानि जबा हाइस बसक बुतर मानने गोबां बायके पास खालायनि वान सुमुं बुबाहाय नाहरमुं वान सुगितो बसक बुतरनि साइमाग लाग तो मैक्सिमम जोंनि त्रिपुरा जनि जत गोबां बुट बाय जों कप्लाइं बस ओके